को सुनो हमजा क्या बरफ रख सुनो बिरुद खाने बरफ रख खुबुंग हाय जागावो रोजाब लायो मोसालायो एडिसी हापां सोलायनाय मोसालायै सिनुलसिलायै दुलसिलायै टंथबजागलायै मोनैलायो साबो बरनो लिड खाय तिप्रासानि कयेकजन नेतारकनो लिड खायो किन्तु आं बरनो उन्नोगो आतर्य नांजागौ जे जागावा हा बुबाग्रा मकलनि मुक्ति खिख्लायै इ हानि अधिकारनो बाहायके रना हने काबै मुक्ति खिख्लाय टंटंगौ बरथाय एडिसि हाबां सोलायनाय हिने मोसालायो सिनि रांसाकनि सोरनाय जोग्राव बिबागै रोमान स्क्रिप्टनि आन्दोलन खायो बरखा आन्दोलन का सुनायनि बागै एडिसि हाबां सोलायनाय हिने मोसालायो गोबां मा जागावो अत्याचार खायजाक दङ तिप्रासाराव बाक्सा जागा बुयैबो थारजागौ अफिसाव थाङै सिलाय गगैबो थारजागौ बाक्सा जागा लाठिचार्ज रुइ बख्रं रक्ताति रुइ बुजागौ किन्तु सेई खायजाकमानो बिचार थानाले दुरे थाक एडिसि दखलमा खायने हिनिसे चिरिखगै तिनि मोसालाय तंमारक सुन्दुगु तिनि आं साननि मुसुं हायसे बीजेपी पार्टी नि खलायनो मानो कांग्रेस सीपीएम पार्टी खलायनो मानो डेमोक्रेसी वो जतनी अधिकार तंगु खलायनानि फिया जे पॉलिटिकल पार्टी निनि हानो दखल खायनानि कक सावो निनि बासानि अधिकार न रियानि कक साइ दंगो निनि बरफ न बोथारै बिचार रियांनानि कक साइ दंगो सेम पार्टी वो निनि बोखा बाहायके तंथगै मोनैयै खरकसा तिप्रासानि थै निङै आ पार्टी वो नों बाहायके मोसावै दंगैमान तिनि सिंगानि मुसुङो खरां खनाय दंनाय जत सीपीएम खायनाय सिनि ताकुक बुकुक संनो बीजेपी खाय दंनाय सिनि ताकुक बुकुक संनो कांग्रेस खाय दंनाय सिनि ताकुक बुकुक संनो निनि मकलनि बसकाङो रबिलितन हाय सिनि तिप्रासाद बोथारजाक दंमानि नंनि बोखा किसापनो दुनु गेदा निनि मकल बसकाङो सिनि बासानि अधिकार मानियां दंमानि निनि बोखा दुनु गेदा निनि मकलनि बसकाङो निनि हानो सेगना नाय दंमानि निनि मकलनि मुक्ति बाहायके खलायांनि मान तिनि बरनां प्रश्न खायनाय मुसुं हायसि एकटा टाइमो सों जत खासियांगै सिनि भारत सरकार बांलादेशनि फायनाय रिफ्यूजी रकनो प्राय 5-6 लाख गुबुननि राज्योआव सेवै हनानि बागै भारतनि प्रधानमंत्री से जवाहरलाल नेहरू होम मिनिस्टार गोविंद बल्लभ पंत सिनि त्रिपुरा राज्योआव हका त्रिपुरा राज्योआव फाइबो लुक फाइक्या फातारनि बरफ ओ जागा लक्ष लक्ष फाइमानि बाय शिपिंग कलसा कायनानि सुरुसे जागा दंलाखा भबिष्यत सेई ककनो चिंता खालायनाय बरफ तिप्रासारकनो मोथांनानि बागै फातारनि फाइनाय रक्नो गुबुननि हास्टेव हनानि बागै खरां पिसाका किन्तु कपाल हानिया सिनि भाग्य करे सिनि कपाल हामियानि कारणे सेई बरफ न बांलादेश नि फाइनाय रक्नो गुबुननि राज्योआव हना नायफोरो गुबुननि बरफ गया सिनि बरफ रक्नो कासुलाख्या सिनि नाना बात संरक सिनि नाना संरक सिनि माता संरक भूमिहीन के भूमि दिते होबे उद्बास्तव आगमन चाय रिफ्यूजी आगमन चाय जों चिरिखगलायो आ टाइमाव चिरिखगलाख्या नर खोनाका आकग्रब खोनाब्ले हाके जोंनो चिरिखगै सानलाख्या लास्ट दिगिखाय बांलादेश नि फाइनाय रक्नो गुबुननि राज्योआव हयानि कारणे ओ हावो फातानि बररक पुंमाबाय सिनि साकनि हावनो जों माइनरिटी जोंनि जों थांखा आमसे बायबो पायाखौ कांग्रेस खालायजावखा जों नेशनल पार्टी खालायनाय नेशनल पार्टी दफानि कक सावनो नेशनल पार्टी सिनि बरफनि दुखुनि कक सावनो नै लांगनजार भूमितार ने जों आन्दोलन खालायजावखा आमर खालायमानि परे मरसरा हाय जागो टंकसं टङै टङै सिनि तिप्रासाराव बोसा बोथै बाय टंमानि काहाम नुखुं टङै टंमानि तिनि बरफनो पर्यन्त रोखलाय दखल खायजागै सेई मरसरा रताबु सिनि गैख्या ओबा हायके ताबु बीजेपी मिस्टेक खायो कांग्रेस मिस्टेक खायो सीपीएम मिस्टेक खायो तिनि तिप्रासाद बीजेपी रकना हाय न हाय
তাই कैसे भूल खाई ना निधि थांगे तो एडीसी के दखल करते হবে मुख्यमंत्री मानिक शाह थावो एडीसी जागावो थुरुक तंगनायनि अधिकार तंगनाय वानजि तंगनायनि अधिकार तंगनाय मणिपुरी तंगनायनि अधिकार तंगनाय जत जाति तंगनायनि अधिकार मा साननाय সেই কক ছাত্র টিপ্রাসা কিছু খাই তংনাই লেটার গাড়ি কাহামা কাউ নেই রাং পকেট দাউই লেজাগো নেই ন কাহাম তাঙি লেজাগো নেই ইয়াপা খরबै সেই চিফ মিনিস্টার মানিক সাহাनो লগিরে लायै তং থগলাयै মানিক সাহা কাহাম हुनि सालायो दिनै आं प्रश्न सोंनानै मुसुमु 1967 ख्रीष्टाब्द रग सिनि सार संहाय नगेन्द्र जमातिया सार संहाय द कुमारियां सार संहाय समाचरण त्रिपुरा सार संहाय बीके रांखल सार संहाय हरिनाथ देवर्मा सार संहाय आंदोलन खाये हजार हजार बरफनि कलमथि खिख्लाये सेक्रिफाइस खाये न खुगिया करे आंदोलन खाइबाय दिनै भारत सरकार सुनो त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ने टीटी एडीसी लिरेखा से एडीसी नो सुबायनानि बागि सलियान्त जुदि ओ एडीसी ओ मुगली तमै मानो गुबुनि दफा तङै मानो थुरुक तङै मानो गेसङासो लांमा चौवै थै कसक रुवै सत बरफ थ्रियै आंदोलन खाय तामो सुथिते एडीसी तुमना नांखाना नरनो वान सुथि हायसि बरफ सावा एडीसी दखल खायनाय महाराष्ट्र सावा एडीसी टिप्रासानि बागैनो तंना नांनाय एडीसी दखल खायनाय बरफ रंना जासोलो गिरनाय ना महाराष्ट्र तामो होन महाराष्ट्र लगिरनाय ना एडीसी दखल खायनाय रंग महाराष्ट्र एकटा दिगि साइतंग महाराष्ट्र हानि अधिकार न सुनमाना नांनाय दफानि अधिकार न सुनतुना नांनाय मकलनि मुक्ति खिख्लाय काबमानो से महाराष्ट्र बेंगयो राजाथि काबुल राजाथि